2500 दं सिखिरि आगर माबा माबि नै बिबार आगर नै मजा टस पाट इन्दि पाट लोगोफोर आं दायो दंफैयो उदालगुरियावहाय ओमफ्राय जोंनि बे आब'नि दख'ना दुकाना हलसेल दुकाना माने गिदिर जाबाय आरोना नै लोगोफोर बिराद गिदिर जाबाय सिगांहाय माने फिसासोमोन दा बे गोदान न'आव फैनानैहाय माने सोलायबाय नालाय बिराद गिदिर जाबाय आरोना नोंथांमोन देखायनो र' नाय दे मोना हा अ नामखौ देखायनो बरं र' जाहैबाय दा स्टेसननि ओरै साहाथिं फैबानो जाबाय आरो ओमफ्राय इथिंहाय नै मिथिंगा स्ट'र दख'ना हलसेल नांगौबा नोंथांमोना नाम्बाराबो दंखायो फन नाम्बार बेयाव फैनानै लांफैनो हागोन हलसेलावहाय ओरैबायदि जाबायना सिफोरा नायजाला आरोखि हेब्बि नुखायोलै हेब्बि नुखाबाय देरसिन नङालाय आंथ' गिदिरसिन नुवाखैना इदि आरो गुवारसिन जाबाय माने एरियाफोरा नै बे हौवा गोदानफ्राबो गाननो हागोन रिसेपसनफोराव आयै बेखौ समायथारबायहाय नै बेखौ फसायबाय खिन्थु आं लांखादो बेरायनो थाखाय र' लांगोन साननैसोनि उनाव नै समायथारगोनलै नोंजों नै बेखौ नुदोंमोन आङो बड'लेण्ड दख'ना आच्छा सादोर गैया बेना अ हाब दामि माथो दख'नाया गेमस्रि दख'ना अबेसो अ नैबे गेमस्रि आयै गेमस्रि दख'ना नैबे ए बेफोरो ब्लाउस गोजा आरोना नै ब्लाउसफोराबो माने अनेक जातनि ब्लाउस दङ नै माइलाय बिसना सादोर ना मुस्रि नेटसो नै ओमफ्राय सादोर गुफुर नै दं नै ब्लाउसफोरा नै सुनाय आयै माथो फिथा गोनांलाय नै ओमफ्राय माने अनेक डिजाइननि ब्लाउस बेयावनो सुजोबखायो आरो बिसिना दखानावनो सुनाय रेडिमेड ब्लाउसफोर बिराद दं आरो ओमफ्राय नैबेबो आखाइ जांफुर नै ब्लाउस बेबो ब्लाउस आंथ' फसायबायसो बे ब्लाउसखौ लांसैसो आं गांसे नै फसायबाय आं नैबे गोसोमखौ लांसै आं नै बे गोसोमखौनो लांनांगोन नै मोजांथार ब्लाउसआ बेखौनो ओमफ्रायथ' बिथिं ब्लाउस गोजासै बेवहायबो दंबावो नामा ब्लाउस बेबो ब्लाउस नै बे आखाइ गोलाव ब्लाउस ओमफ्राय नैबे 32आ थोला दै आंनो 30 मा इयो नाम्बारा 32सो लाबोसिगोन र' गामसा आरो बियो गामसानि मेख्लाफोरालाय माहा दोङो बबे इफोरो आयै नैबे मेख्ला नैबे मेख्ला बे माथो गामसाया नैबे मेख्ला ना नङा मेख्लाया मेख्ला बिलाइ गासिबो नै मा नांगौ बे आर'नाइ आरोखि बे आर'नाइ मोनथाम कुवालिटि दङ दामा बा 550 दं 500 दं 450 दं 300 नै दं मानियो 200 दख'ना दं पाटनि दख'ना आच्छा 500ल'सो बे 500 500नि नै रायजोफोर पाटनि दख'ना 500ल'नो जोमग्राजों गस्लाजों गस्ला बावसो ए मोजांलै माथो नै 500नि बहा मोनोलै आर'नाइ गामसा आं नुफेराखैमोनलै गोलाव जायोना इयो एसे हाब माथो ग्लोम थांखायो नै बे फासा सयाबो दङ आयु इदिखा बे लकेल लानाय मेसिन औ आच्छा नैबो नै मेख्ला बियो अनामिका बियो अनामिकानि ओमफ्राय नैबे माथानि सनामिका माने बे आखाइ फुग्रा आरो हाबायाव आखाइ फुग्रा ओंखाम जानायाव बाहायोना औ हाबानि आखाइ फुग्रानि थाखाय वान टाइम मोजां गिसि नै लोगोफोर नै बिराद मोजां दङ नै इन्दि सिया ओमफ्राय नैबे नाख्राय आं नागिरनाय लानाया 2500 दं सिखिरि आगर माबा माबि नै बिबार आगर नै मजा इन्दि पाटसो लाबाय आंहा मा होनो बेखौ इन्दि पाटनो
पाट प्योर इन्दि 2500 इन्दि पाट आरो बियो 2200 नैबेबो इन्दि प्योर 2500 बिदि रेन्जआव मोनगोन आरो नोंथांमोना ओमफ्राय बेखौ नायलाय जा मोजांखा बियो 2800 नि दामिसिन नैबे 2000 नि पद्मिनी अल बडी इन्दि अल बडी मजाल'खालै नै हे फसायजोब्बाय लांखो नैबे दामिसिन आरो ना ओमफ्राय इयावबो दं नै आयै मा साइज आयै नै 3000 फाग्लासो 3000 नि नै गोगोमखालै दामा लांफै ओमफ्राय नै बियो प्योर एरि शल 3500 मजा नै फै माथो गस्ला सुबावदों आरोखि नै मजालै खथ' समायदों नै 2000 नि इन्दि पाट मिक्स 2200 ओमफ्राय नैयावहाय माबानि इयो हौवाफोरनि ओमफ्राय नैबे सादोर वाव किउटथार बेबो किउट कालार नै सादोराथ' जा समायखादों मोजां नायख'नो हालायखाया आरोखि बिराद सुन्दरि सादोरफ्राथ' फसायफ्लेजोबथारबाय आं नै बेफोरो सेंग्राफोर मोजां दंखायोलै नै सेंग्राफोरनि जाहैबाय ओमफ्राय दख'ना सिम्पोल माबायदिखौ नांगौ नायनानै बेयाव नायनानैहाय बिबानो जाबाय आरो